दिनै नोंथांमोननो मोनसे सिक्रेट खोन्थानि आङो। बे जाहैबाय क्लासिकेल आरो लाइट मिउजिक। बे मोननैया जमिन आसमाननि डिफारेन्स दङ। माने अख्रां आरो पातालनि डिफारेन्स दङ होनना बुंजायो आरो मिथिबाय। क्लासिकेलनि प्रेक्टिसा गुबुन जायो आरो लाइट मिउजिकनि प्रेक्टिसा गुबुन जायो। माने मोननैबो आलादा आलादा जायो। दा क्लासिकेलनि प्रेक्टिसनि टेकनिक्सआ बेलेग आरो लाइट मिउजिकनि जे प्रेक्टिस खालामनाय टेकनिक्स बे बेलेग। बेखौ नोंथांमोना मोजाङै मोनथिना लाब्लानो जाबाय। नोंनि सायाव डिपेन्ड खालामगोन बियो नोङो बबे लामाजों थांगोन, क्लासिकेलजों थांगोन ना लाइट मिउजिकजों थांगोन। नोंथाङा जुदि बांसिन लाइट मिउजिकआव गोसोब्ला बा गोदान मेथाइफोराव बांसिन गोसोब्ला अब्ला नोंथांमोना बे लाइट मिउजिकनि प्रेक्टिस खालामनाय टेकनिकफोरखौ सोलोंनांगोन। आरो जुदि नोंथाङा क्लासिकेल थांनो गोसोब्ला क्लासिकेलनि प्रेक्टिस खालामनाय टेकनिकफोरखौ नोंथांमोना सोलोंनांगोन आरो। दिनैनि सिक्रेटआ बेनो। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनबाय आरो नोंथांमोना जुदि बे मोननैनि डिफारेन्सनि बागै आरो मोजां मिथिबावनो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। थेंक इउ।